नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बेसे गोसा सान्दुङाव सोलाबाखैलै मानसिया थेखा गोलैयाखै नङा माथोब्रा मा जाखाबायदों थुलि बै बैसाङाव जिरायना रायलायहैदिनि मा जाखाबायदों जिराया माथो जिरायसै आसा सिख्लाय आंनाथ' खावलाया हख्रेबख्रेब जालांथारबायलै हा मा जाबावनांगौ जाखो मा जादों आंना हख्रेबख्रेब जायाखैलै दासो एसे बोख्रेबहांदों हाब आंना मुसे नोंना मोनसे बोरै जाबावनांगौ जाखोब्रा बेफोर नोंना जुदा आंना आलादाब्रा बेफोर जेबो अरजाया आच्छा दावखुमै मोनसे बाथ्रा जाबायना जेन'बा नोङो हिनजाव गोदान आंजों हाबा जागोदान अब्ला नों आंजों माबायदि रायज्लायजेननांगौ मिथिगौ नोङो रेंगे मोखांसो मान सावगोन बेबायदि जायो नामा बिदिब्लालाय बबे फाग्लि हिनजाव गोदाना नोंजों फैनांगौ जाखो हा माबोरैथो बिदिबालाय हरै मोखां जाना उन्दु आं फोरोंनां दे बिदिबालाय दे दासो जादोंब्रा दानिया हौवा गोदाना हिनजाव गोदानाव सोंनोसै नै नों खुसेंग्राखौ जागोन ना जाया बुंदो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेल्ला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंख्रि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय दङ जोंनिथिं मेल्ला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा नोंसोर मा जादों आलिखौनो फैनाया बिदि सब समय खेलाजोंनो दिन थांग्रा नोंसोर दिनैनिफ्राय आंनाव थानो मोनला ओंखारलां थब्ला लानानै 아유 맞았지. 나나니 사람이지. 비디오라는 신기한 방법이. 악문지야 뭐 당과 사내부터 넣어놨어 나근데 바이바이 아담은 바이바이 बिसोर सानैखौनो सासे नङा सासे बरायनानै लायाब्ला आं मालाय सोरखौ मोनबावनो आदा सिनारि मा खौरां मा नोंखौ लोगो हमनो फैनायाव माबाफोर खौरां नङा सिनारि आं बिदि बुंनो नागिराखै फैदों हामथारदों नों मानो जोंनाव थाब थांफिनो होननाया मानो थाङाखै जोंना आइ आफाया नोंखौ गोसोखांबाय थायो गोसोखांगोन मानो गोसोखाङा जानो आंनि लोगो नोंदालाय माबोरै दङ आया नों माथो गाबदोंसै बाजि जुलिखौ हाबा खालामनो नागिरनायनि आफाया आदाखौ न'निफ्राय होखारहरबाय दा बहा दं बियो रावबो मिन्थिया दा बहा दं थोद जाम्बि नों गाबनो नाङा आं दंना थु गारियाव गाखो
बास जुलि आरो नांला दाउस्रि गोरलै आदार दौजानानै उदैखौ थिंख्लि उदै बायदि जानायसो मोनथारबाय आं न' एसे आखाबावदो दा खामानि मावनायाव नांला उखैदोंबो नांथारला नांगौनि बारा जायोब्लाबो देहाया खहासो जायोनो आं खामानियाव थांसै दे जुलि दे I love you जुलि बाय बाय सना बोदोर गोसोखौ
मा ओंख्रि होनदों? मा होनदों? I love you. गाहायाव ओंखारबो। I love you. खोनाया होनदों। मा ओंख्रि होनदों? गाहायाव ओंखारबोदो। Lindo. बे ब्लाडा एसे बारायना हो नोंथाङा रिन्दावनि माबाफोर जायो नामा? औ आं बिनिनो बिफा आच्छा नोंथाङा सोर जाखोमोन? आं बे कम्पानिनो बिगोमा। गथ'आ खामानि दामानियाव जोबोद खोथा मानिनायखाय आं मोजां मोनोमोन। जायगायावनो गारि थाखानायखायसो, नङाबाथ' जोबोद दिगदार जागौमोनानो। गिनांगौ गैला डक्टर बाबु मोजाङाव फैबाय नोंथांमोनहा दा हाबनानै नायनो हासिगौ अके अके सार गोजोन्थों खबरदार नों हाबनो मोना Rindo फिसा मेगना बेखौ फिसा नों आंनि सिगाङाव मेगना बेखौ रिन्दौ रिन्दौ मेगना बेखौ फिसा मेगना खेव रिन्दौ मेगना बेखौ फिसा रिन्दाव फिसा नों देहाखौ एसे मोजां मोनबायब्ला न'आव थांनानै मोजां डाक्टरनाव लांनोसै फिसा नंगौ नोंथां मोजां डाक्टरनाव लाङाब्ला माबाफोर लोगो खालामनो हागौ नोंथाङा लांदोल' जा नांगौ बे खरसखौ आं बानजोबसिगोन आं जोबोद गोजोनबाय नोंथां आं जोबोद गोजोनबाय रिन्दाव थुदो फिसा जुलियालाय जुलियाफोर आयै जुलियाफोर हो जुलिया बहा दंमोन माथो लिंनो लायाखै नोंखौनो बावदोंसो जुलि फैदो फै बिमा लादो थु थुदो रिन्दाव आफा लासै आफा दे लासै थु हगार Bah,
बोरै आंखौ होननानै हमनो हाखो नों? नों आंनि आंगो नङामोनब्ला गुबुनबाथ' आंखौ बेबायदिल' हमनाय नङामोन ना होमबा आं मानो सिनाया अके डार्लिं आं बागान नायनो थांनो नागिरदों दसे थाथ' हो आं दानो फैफिनगोन दे थाथ' दे थाब फैफिन दे थाब फैफिनगोन रिन्दावा बहा थांदों बागान नायदों थां जुलिया लिंहै जुलि ना बिहामजो बुंबायना आं बेखौ बिहामजो लिंनो हानाय नङा होननानै थां लिंहैल' उनफ्राव बोरैबाफोर जायोब्ला आरे आं थिनदों लिंहैल' नोंहाव लिंहरदों माबा रायलायनोनो फैगौ मानोबा लिंहरदोंमोन आफाया आफा हाबा जाया आफा नों दा नों बे न'निफ्राय ओंखारलां जुलि हो माथो गैया बेलाय बहा थांदों बेलाय जुलिया बहा थांदों आयै मानो सिरि बहा थांदों बेखौ न'आव थिनहरथ'नाय जाबाय आफा बाह बाह मासे आर्ट गोनां रावलाय बेलाय आं गोनाङाव थिनहरब्ला कि नोंस्रा लाजिनांगौमोन खबर थांनोसैखाय बेखौ साननैसो न'आव थिनहरथ'बाय आंबो जाम्बा नङा आफा ओंखाम फिसर होबानो गबा गब जानो नों दसे सम उन्दुनानै थाथ'दो बिमा दसे रेसा सालायाब्ला जों माखौथो जानो हा थांदो आंनि देहायालाय सानफ्रामबो बिदिनोसै बिदिबा आं थांनोसै थाथ'दो आइदे औ बेथ' फिसा जुलि जाथारनांगौ जुलिया इसोरा जुलिया इसोर नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन नों गोदाव सोराव बहा दंमोन फिसा आं फिसा सना नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन गोदाव सोराव बहा नोंनि दुखु जाहाय नोंमानि गेरेबा मा नों फैफिनबाय हामथारबाय आइ नोंखौ ओंखायनो न'खराव हर गेजेराव खोमसियै साग्लोबसारनाय बायदि गोसोखौनो सुखुवा मोनो बै न'खराव जोबोद समायना सिख्ला दं मा नोंनो नांगौ नामा समायना सिख्ला महर गोसा सिख्ला मोनोब्ला रोजा रोजा बान्था बेयावनो जुलि बै समनि खिथिरा Uga!
Bukan, selingkuh, bukan. Aida! Julie! Selingkuh, bukan, selingkuh, bukan. Julie! Ayah. Rifati! Ada. Bagus sudah sama tapi. Ini ada. Ish. Basi. Lagi ka pala. Lagi ka pala. Ish. Rifati! Masak lah, Yong. Masak ke? Ilah. Biar bagus kau dah hilang saya, Yong. Rifati! Linda, bini angin somar suju. Hey, mereka. Nakon, halo. Okay. Ya! Hey! Mereka. Nobis. Kau kan Juno? Baik. Sini aku mabur kau. Lindo.
아이들. 그만둬. 배우는 쇼리는 살아. 소나, 나오미나, 능군건 그래라우게. 악능코 그반한 라전 온나이게. 줄리, 줄리. 한자리여 접근한 다오카이 능 비그라이데. 거보단 안나보다 그래도 가요. 무장문나이 동카예. 앙바디, 랑니 간보 온부그라카고, 무장문 브라자야, 한바. 아이들! 능안고 단바? 미니 핀사리야, 너희! 만스코 시내그 너희! 자, 스미티드, 마구르니 아콜코? 앙코 단그라는 거? 다시 미치겠는 거? 정말 깜짝이야. 마발 싱어파이? 그 마발 다리가 로터는 거. 마발 홈. Hello. आं सनाराम बुंदों। मा खौरां नोंथां? खौराङा थारमाने आंनि फिसाला खुगायाव गोसोथोनायखौ सोरबा बुथारबाय। बिनिखायनो आं नोंथांनि फिसाजोजोंसो हाबानि खौरां लानो सानदों आं। बेथ' आंनि फिसाजोआथ' दा बावैनो PWDनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारजों हाबा जानो हासिगौ। बिसोरो दा बावैनो नायफैसै। मा? अन्नानै नोंथाङा बेखौ फेलें खालामदो। बेथ' गन्थं हानायनिसो बाथ्रा जागोन नोंथां। आच्छा, उनाव मिन्थिसिगोन दे। दोनथ'लायदिनि। मा बुंखो? खैरे बिथांनि फिसाजोखौबो सोरबा नायफैनो नागिरबायनो। बेनो बेनि थाखायनो नों बिहामजो जाखानाय जुलिखौबो फेलें खालामलायदोंमोन नङा होनब्ला? आंखौबो खोथा बुङैनि थाखाय डाइभार्स खालामलायनो नागिरदोंमोन नङा होनबा? नायल' जाल' सासेल' फिसाया खर' गाज्रि जानानै थानांगौब्ला बे सोरनि दाय? आंना खर'आ मोजां नङा। आंखौ दिनै जेबो दाबुं।
내 못해도 괜찮다는 아차. 거야. 왜 중고들이. 털라. 또 시원해지네. 마 당황 만시 바깥으로 나와서 시다이. जों स्लिम स्लिमसो थलि होनाय न'आ बेनो नामा? जों स्लिम स्लिमसो. नै आयै आलासिया बिसोरनो आयु आंनि बिजामादै जागोन नासो हा फैदो फैदो हा मानो बाव थाखो फैदो आयै दा नों बिसोरनो साहाखौ होफैदो आं दै मोजां लायनो दे हा थांदो आं दा होफैसिगोन Wow.